गिबियावनो बयनिसिमबो गोजोननायखौ बावहरबाय। नैबे आबौआ जाबाय सासे बाङालि मानसि। बियो जोंनि बाथौ थानसालियावहाय थुखै लाबोदों। कारनानो जाहैबाय बिथांनि फिसाज्लाया जोबोद बुंनो हायै मोनसे बेराम जादोंमोन होनलायो आरोना। बे बेरामा हामनायनि थाखाय दिनै जोंनि बाथौ थानसालियाव थुखै लाबोदों। माने नैबे जाबाय बिहामजो, माने बै आबौआ गावनि फिसाज्लाखौ मोजां जायोबा बे थानसालियाव बावथाय मुवा लाबोगोन होननानै गोसो गोरबोजों इसोरखौ बुंदोंमोन जाहैबाय। दा मोजां जानायनि थाखाय दिनै थानसालियाव थुखै लाबोदों आरो दै। जायफ्रा आंनि भिडिअखौ नुदों शेयार खालामनानै होदो। मानो होनबा बियो जोंनि बर' बाथौआरिफोरनि थाखाय जोबोद माने गोजोनथाव, दुगा जानाय खोथा नङा, माने जोबोद गोजोनथाव आरोना। जायफोरा गोथार गोसोजों दङ होनना नंगौ होननानै इसोरनियाव माबा मोनसे बियो जेब्लायबो जाफुङो बायदि जाहैबाय आरोना। नैबे एगजामपोल बायदि बिदि होननानै जानला मानला इसोरनाव बिबानो मोनो होननानै साननो नाङा दे लोगोफोर। मानोबा इसोरनिफ्राय मोननोबा इसोर बायदि गोसोनि जानांगोन, इसोरनि बायदि साननाय हनाय मावनाय जानांगोन। माने हाजारखि फिथाइ सामथाइ बा बावथाय मुवा होआथों मानो, नोंनि गोसोआ मोजां नङाब्ला इसोरा नोंनि साननायखौ जाफुङो आरोना लोगोफोर। आंनि गोसोआ बिदि बुङो आरोना। बेयावखायनो जोङो गोथार गोसो लानानै, गोथार थांखि लानानै, गोथार आखल आखु, गोथार गोसोजों माने इसोरखौ सिबिनांगौ आरो दै लोगोफोर। माने सुबुं माहारिखौ सिबिनायानो इसोरखौ सिबिनाय जायो आरो दै। नैबे जाबाय जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खैराबारि एरियानि सिमलिबारि गामि। बेनो जाबाय बयनिख्रुइबो गिबिसिन बाथौ गायसनजेननाय थानसालि, माने गामि। बेनिफ्रायनो दाब दाब जायगायाव बे बाथौआ गोसारलांबाय आरोना लोगोफोर। दा नै बुंस' हायै गोजोननायखौ इसोरनियाव गथायफैदों, गोजोननाय मोनबाय बिथांमोननि नुथायखौ नुनानै। एकदम माने इम्पसिबोल आरोना जोंनि जायगायावदि बेबायदि गुबुन हारिया माने जोंनि आसार खान्थिजों माने इसोरखौ सिबिफैदों। बिथांमोना ओरैबायदि खाथि खाला जोबोद फुजा फाथाल बावो आरो सानफ्रोमबो फुं बेला इसोरखौ बावो। थेवबो जोंनि बाथौनिफ्राय मोनबाय होननानै बिसोरो बुंदों आरोना।